बेकार जाबाय खौदे ओरैनो गलांबाय दाना मा जाबावनो जायो दे थौदो मा खालामबावनो मालाबा मोनगोन बेखौ दङब्ला ओरै जाबाय आरो नोंसोर बेयाव नायबाय था गाबोन नागिरबाय था दाथ' सानाबो गैला मोनाबाय नोंसोर हरै गामियाव थाहैदो थ' आंबो थाहैनोसै आं गाबोन थांगोन बे रायजोआव ओरै जाबाय रायखस मास्टारा थांनानै ओमफ्राय थाबाय बिसोर थानानै अखानायै मास्टारा ओंखारनायसिन आरो मास्टारा ओंखारनानै गावहा गुन दंखायो गुनजों मन्थ्र जारिनानै दालां बानायनानै बारबोलायबाय गावहा अखानायै नागिरनो थांसिगोन आरो बेनिफ्राय बै गथ'आ बेथ' गाबोनथ' हाथाय गाबोन हाथायाव फैसिगोन बियो ओरै होनबायनो आइया दाउलाखौ फानहैदो आं दाउला जानि होननानै दाउला मासे गिदिर जाबायनो आरो दाउलाखौ फाननो लांबाय दाउलाखौ फाननो लांबा दाउलाया एकदम गग्रे ग होनना गेसेरलायथारदों आरो दाउलाया बेनिफ्राय गेसेरबाय नालाय दा मानसिफ्रा सोङो नै दाउआ बेसेबां दाउआ देरखुरि नांगौ आंनो देरखुरि एवखुरि 10 थाखा नांगौनो 30 थाखा नांगौनो आरो 30 थाखा देरखुरि नांगौ आंनो बेनिफ्राय हाब इसे दाम 15 थाखाबा जाया होमबा जाया देरखुरिब्लासो आं हरगोन बेनिफ्राय दाना फैबायनो रायखस मास्टारा गिदिंनानै दाउ लाबोनो हायो औ दाउ लाबोदों हाब बेसे खालायना दाउखौलाय दाउआ देरखुरि नांगौ देरखुरि हाब देरखुरि खमाव जाया जाया आंहा सि जोम बायथारनांगौ माबा माबि बायथारनांगौ दे बरननानै देरखुरि थाखाखौ बरननानै ज्राव होबायनो बेनिफ्राय दाउला खानाय आथिंखौ दुरुंखौ खेवना लाखिनानै दाउखौ ओरै हरबायनो आरो दाउखौ लाना थांबायनो दाउखौ लाना थांनानै दा दाउखौथ' मा खालायबावनो आंलाय दाउखौ लाना थांबाय आरो बियो लाना थांनानै बबेबा मोनसे जायगायाव दोनथ'नो माबा मोनसे खालायनानै दस्रा दुरुं लानानै खानानै दोनथ'बाय आरो खानानै दोनथ'बा दाउआ गोमाना थांबाय आरो दाउआ गोमाबाय मन्थ्रजों जानाय दाउआलाय माने बै गथ'आनो जादोंमोन दाउआ गोमाबाय बेनिफ्राय दाउआ गोमानानै बेनिफ्राय दा आरो माबाया थांफिनबाय आरो दाना रायखस मास्टारा थांफिनलायबाय आरो गावसिनि जायगायाव थालायबाय बै फैगोन हाथायाव फैफिनसैलाय बियो दाउ बायनो फैलायगोन माबा मोनसे बायनो फैलायगोन बियो फैयोब्ला बोरमा मासे गिदिर जानानै दंलायनो बियो गथ'आ बिमा फानलांलायबायनो बोरमाखौ बिमा फाननो लाङोब्ला बुंनायसैनो आरो मा बे रायखस मास्टारा उनाव फैनायसैनो हाथायखालि फैबाय फैनानै बुंफैबाय ओइ आइ हा बे बोरमायालाय बेसे खालायदों आरायखुरि नांगौहाय आंनो आरायखुरि नंबायनो आरायखुरि 50 थाखा नांगौनो 50 थाखा ओमफ्राय दस्रा सोङोब्ला हाब बोरमायालाय बेसे खालायदोंहाय नंबा आंनो आरायखुरि नांगौहाय आरायखुरि नंबायनो आरायखुरि इसिबां दाम आं आरायखुरि नङाबा हरा नंबायनो आंहा सासे मानसि रायलायखानाय दंखायो नंबायनो ओरैबायदि रायलायखानाय दंखायो आरायखुरिब्लासो हरगोन आं ओमफ्राय रायखस मास्टारा फैनानै गिदिंनानै नुफैलायबायनो आरो हाब आइया माथो बोरमा लाबोदों हाब बोरमा बेसे दाम खालायदों नंबायनो आरायखुरि नांगौहाय आरायखुरि नंबायनो हाब आरायखुरि खमाव जाया जायाहाय आंनो जाया आंहा नांथारगौ खरस लांथारगौ माइरं बायथारनांगौ होनना बुंबायनो आरो बेनिफ्राय दाना गस्ला सिंफ्राय हारनानै आरायखुरि थाखाखौ होलायबायनो बियो होयोब्ला दाना मा जालायबाय लाना थांबायनो दुरुंखौ खेवना लाखिलायबायनो बुरिया हाब बोरमा दुरुंखौ खेवना लाखिबा मा जानो ना दस्रा दुरुं खानानै लाना थां आंहा बे दुरुंखौ नांगौ मालाबा लाबोबावनांगौ ना आंहा दुरुं गैया बायनो ओरै होनना बुंबायनो बुरिया दुरुंखौ लाखिलायबाय रायखस मास्टारा दस्रा दुरुं लाना खाना लाना थांलायबाय बोरमाखौ बेनिफ्राय बोरमाखौ खाना लाना थांनानै मोनसे जायगायाव हटेल सेराव खाना दोनबायनो बे
हटेल सेराव खाना दोननानै साहा लोंबाय नैबे बे मास्टारा बेनिफ्राय दा बोरमाया साहा लोंगौ माने मालाबा गोमालायबाय आरो गैलालाय ओरैबायदि साहा गोमालाय दुरुङा थालांबाय बोरमा गोमालायबाय दा बेदिनो खालायनानै आरो मा जालायबाय सालाखौ मोनाखिसै र' मालाबा सानसे मोनगोन बेखौ जाबाय नैबे रायखस मास्टारा सानसे मोनगोन बेखौ होननानै र' एबार खनसेयाव फैथारगोन आं दुरुंखौ लांथारगोन आं ओरै जाबायनो आरो बेयो बेनिफ्राय दाना थांफिनलायबाय थांफिननानै मा खालायफैलायबाय थांनानै थाहैबाय साननैसो बिदिनो हाथाय खनसे जाथावथाव थाहैलायबाय आरो हाथाय खनसेनिफ्राय उनाव मा जाबाय बियो रायखस मास्टारा हाथाय मोनफैबाय नालाय फैलायगौनो आरो होमब्ला गराय जालायबायनो आरो बियो गराय जालायबाय गराय जानानै गराया एकदम लागामखौ लगायना लाना बोना लाना फैदों बुरिया बोना लाना फैबाय नालाय बेनिफ्राय मानसिफ्रा सोङोनो हा बबेनि गराय लाबोखिसै नोंहालाय आं फिसा बायना लाबोदोंहाय बेखौनो आङो फानहैनो नागिरदों हाब नोंनावथ' गराय गैयामोन बायस'ना लाबोदों फिसालाया होनना बुंबायनो आं फानहैनो हाथायाव दे होनब्लालाय हा बेसेबां खालायदोंनो 500 नांगौहाय नंबायनो 500 एसेबां दाम होनना बुंबायनो औ ओमफ्राय लाबोनानै मोसौ फाननायथिं लांबायनो आरो मोसौ फाननायथिं लांनानै फाननो लाखिना दोनहैबाय आरो दुरुं हमनानै लागामाव हमनानै ओमफ्राय दा थाङै थुङै हाथायाव गिदिं रायखस मास्टारा थाग थिग बे मोसौ बाजाराव थांलायबाय बियो मोसौ बाजाराव मोसौ फानदों बे होननानै ओमफ्राय दा गरायखौ नुहैबाय हाब माथो आइया गराय लाबोदों औ गराय लाबोदों हाय आं हा बबेनि गराय फिसाला बायस'ना लाबोदों फाननो होननानै दा आं बेखौनो बोनानै लाबोनानै फानफैदों होनबाय हाबाब हा गरायालाय बेसेबां दाम 500 नांगौ हाब 500 गोजोन 400 जाया जानाय नङा होनना बुंबाय आरो 500 नांथारगोन ओमफ्राय 500 नांथारगौ होनना बुंबाय नालाय दाना मा जाबाय 500 थाखाखौ गांगां दिरुनना होलायबाय बियो माने गथ'खौ नांथारगौ आरो बियो गथ'खौ नांथारगौ 500 थाखाखौ दिरुनना होबाय लागामखौ बख'नानै लागाम बायनालाय थां आं बे लागामखौ हरनो हाया लागाम नङाबा आं लाङा होनबाय नारा नाथा जाबायनो आं लागाम हरनो हाया ओमफ्राय एकदम नों नांगौ बायना लायथां बायना लायनानै लगायना लाना थां हाब महलदारखौ लिंबायनो ओइ महलदार बाबु ओरै फैलाय महलदार बाबुखौ लिंबाय मा जाखो नैबे गरायखौ फानबाय लागामखौ हरानो बियो होनबाय मास्टारा आं लागामखौ हरनो हायाना मार हाथायाव लागाम दङ दुरुं दं बेजों खाना लांब्लानो जायो आं हरनो हाया होननानै गराया माबार लाना थां नै आं लागामखौ लाखिनोसै होननानै दस्रा लागाम बायनानै लगायना लाना फैनांबाय नोङो ओमफ्राय मोनबायलै साला होननानै रायखस मास्टारा गाखोनानै दाब्रायलांबाय एकदम जि दाब्रायलांबाय दाब्राय एकदम बै बदगाट मोनहैबाय आरो बदगाट दैमा बारहैसिगोन आरो ब्रह्मपुत्रआव दाना बेनिफ्राय दै गांबाय नालाय गराइखौ खाना दोनबाय नैबे गराइखौ खाना दोननानै दै लोंनो थांबाय नोंहा दै लोंनो थाङोबा दैखौ लोंबाय थानायावनो बियो मा जाबाय गराइया बाब्राबना साथिख'नानै खारबायनो आरो खारबाय हाब गराइया खारबाय मा खालामबावनो जाखो माजों होसोबावनो मोसा जाबायनो बियो रायखस मास्टारा मोसा जाबायनो मोसा जाना होसोब्ला ओमफ्राय जै होसोबाय बिराद दाब्रायदों बिराद होसोदों ओमफ्राय मोनहां जाथारबाय ओमफ्राय मा जाबायनो गराइया ओइ मोनसे हाग्रायाव खारखिना थाहैबायनो आरो बे गराइया खारखिना थायोब्ला बे बोरै थांखो होननानै ससे थांबा मोनदियानो आरो मोसाया बे मोसाया हरै नागिरगौ माने दाउथु जानानै थाबायनो बियो बे गथ'आ दाउथु जानायसिन आरो दाउथु जाबाय नालाय हाब नागिरनानै थांनो बबेथिं थांखो बेलाय र'
आइ बे दाउथु जाथारदों बे होननानै बाजो जानायसैनो बियो आच्छा बाजो जाबायनो रायखस मास्टारा बाजो जानानै नागिरनानै दाउथुखौ नुबायनो दाउथुखौ नुब्ला दाउथुआ जै बिरबायनो बिरै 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 बिरनानै बेनिफ्राय एकदम हाग्रा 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 जों बिरस्लाम हाला जाबायनो आरो दाउथुआखौ हाग्रायाव ब्रे एब्रेनांबाय एब्रेनानै मै जालायबायनो बे दाउथुआ ओमफ्राय बियो मै जाबा आरो मोसा जाफिनबायनो आरो मोसा जाफिननानै नागिरबायनो नागिरै नागिरै नागिरना मोनलायबायनो आरो बे मै जानायखौ होसोलायबायनो बियो रायखस मास्टारा होसोलायबाय होसोयै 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 होसोनानै मेंबाय गारमा थारमा रानजोबबाय बिखा थिखा रानजोबबाय बेसे खारनो जाबायनो मैयाबो बेनिफ्राय मा जाबाय ओरै खारबा ओरै होसोयै ओरै खारबा ओरै होसोयै ओरै खारबा ओरै होसोयै उफाय गैला दाउ जाबावलायबायनो बियो बे गथ'आ दाउ जालायबायना दाउ जाबाय नालाय रायखस मास्टारा आरो बाजै जानानै बिरना होसोलायबायनो बेयावनो फंसे बाथ्रा सोंबावनि बे दाउबो जानो रोंगौ मैबो जानो रोंगौ गरायबो जानो रोंगौ बे जानो रोंगौ मोसा जानो हाया नामा बे मोसा जानो हाया मोसा जानानै उफाय गैया बे मोसा जाया सिंहबो जानो हानांगौ जाया बे बेखिनिखौल' जायो बेनिफ्राय बे गथ'आ दाउथु जानानै बिरबोफिनबायनो आरो मैनिफ्राय दाउथु जानानै बिरबोयै बिरबोयै बिरबोनानै बे बाजै जानानै होसोबोबाय होसोयै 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 गामिथिं बिरबोबाय आरो गामिथिं बिरबोनानै सासे राजानि फिसाजोआ राजकुमारिया दुगैगासिनो दं रिंदिफोराव दै खावै खावै दुगैगासिनो थानायाव मा जाबायनो बे रायखस मास्टारनि बे राजानि फिसाजोआ राजकुमारिया दुगैबाय थानायाव बिनि सनानि हार बिदां जानानै ज्राव गोलैना हैबायनो बे गथ'आ बे माला बिदांखौ मोननानै आयु बबेनि माला फैदोंहाय आजि गैया खालि गैया बबेनि मोनसे बिलाइ मानो रावबो गैया खाथियावलाय होननानै थ्रोब सोना लाबायनो मालाखौ बे राजकुमारिया थ्रोब सोना लाबाय नालाय बेनिफ्राय बे सोना लाखांनायनि उनाव दुगैखांनायजों सोना लाखांनायजों सि सुनो दंसै आरो बेनिफ्राय रायखस मास्टारा फैनानै मानसि जाना फैनानै बिफैबायनो ओइ आइ बे नों गाननाय मालाया आंनिसो हर आइ हर बिफैबायनो आरो हर आइ हर बे बुंबायनो राजकुमारा ओइ नोंलाय सोर बबेनि मानसि नोंलाय आं माला गाननायखौलाय नों मा बिफैखो आंनि माला आं आखायाव मोननाय आं गाननो आरो नोंनि मालाखौ आं बोरै मोननो आं बबेनिफ्राय आं खनायाखै आं दस्रायावबो लायाखै आंनि आखायाव गोलैनाय आंनिफ्राय बे राजकुमारिया दख'ना लामनानै न'आव हाबफैनो नागिरनायसै आरो बे न'आव हाबफैनायाव बे रायखस मास्टारा फैनानै राजानि खाथियाव फैनानै बुंफैबाय महाराज मा जाखो महाराज नोंथांनि फिसाजोआ आंनि माला बिदांखौ लानानै गाननानै फैदों आंनो नांगौ आंनो हरफिन आरो बे माला बिदांखौ होनना बुंबाय ओमफ्राय राजाया बुंनोसै ओइ हर नाङा मालायनि जिरादखौ नाङा होनना बुंनोसै बिनि माला बिदांखौ आं गाननो मोनाखैना आंनि आखायाव गोलैनायखौसो गानदों आं हरनो हाया नङा हर बिनि मालायनि सुनिबारि नाङा जानो बायब्लानो मेरला मोनो जानो धोनिखा राजाखा ओरै होनना बुंनायाव मालाखौ बस'नानै गारना हरबायनो आरो गारना हरोब्ला बे माला बिदाङा बेसर जाजोबनानै लेथेर फिथेर थाजोबनायसैनो आरो लेथेर फिथेर थाबाय नालाय दाना बे रायखस मास्टारा उनथिं थांफिननानै दाउथु जानानै खनजाबोबायनो आरो खनजायै बे खनजाबोबाय थानायावनो फारि फारि खनबोबाय थानायावनो बे मासे गरसे बेगरा राजानि आथिं सिंनिफ्राय मावजि मासे जानायसैनो आरो मावजिया जानानै बे जेला खाथियाव मोनफैयो बे मावजिया बारसिननानै अख्रेबनायसैनो आरो दाउथुखौ अख्रेबबाय नालाय बे दाउथुआ थैनानै रायखस मान गिदिर रायखस जाबायनो आरो ओमफ्राय हाब मा जाखो बे मा आसुरित जाखो बेलाय होननानै आसुरित जानायावनो बे गथ'आबो मानसि जानायसैनो आरो मावजिनिफ्राय हाब मा जाया नोंसोरो मारै बिदि जाखो मारै बिदि नांलायखो नोंसोरो
बले मा खालायनो ओइ बेसेबा गोबावनिफ्राय बे आंखौ बिदिनो होसोबोबाय थादों आं दिनै बे मावजि जानानै बे दाउथु जानानै खनजानायाव आं दिनै बारसिननो मोननायसै आं बेखौ दिनैसो बुथार मोनदों आं बेखौ बुंबाय आरो हाब बिदिसो जादों नोंसोर गथ' साबायस नोङो दिनैनिफ्राय आंनि बिजामादै जानांगौ होननानै आंनि बिजामादै जानांगौ होननानै बाख्नायबाय आरो बेनिफ्राय नों आं न'निफ्राय थांनो मोनला जेरै आंनि फिसाजोआ नोंखौ गानदों थेवबो नोङो आंनि फिसाजोखौ गानफिननांसिगौ होननानै बुंनानै लाखिनानै हाबा होना दोननायसै आरो एसेयावनो जोब्बाय आरो सल'आ मावरियाया माने राजानि बिजामादै जाहैबावबाय राजानि बिजामादै जाहैबावबाय सल'आ जोबोद मोजां बिदिनो जोङो दिनैनि जा गिबि हाबाफारि जर'खा हाबाफारि आबै आबौनि सल'बाथा बे हाबाफारिखौ जोङो लाबाय जों बेखौनो आसा खालामो जे जोंनि बर'आव माखासे सल'बाथाफोर दङ जायफोर सल'बाथाफोरा दिनै लिरनानै दोनजायाखै सोरबा लिरनो गोरोंफ्रा लिरबाय माखासे लिरनो रोङिफोरा जा रोंगो माखासे लिरनो रोङिफ्रा गावनियाव जा रोंगो सल'बाथा खोन्थानाय जा सल'बाथा बेफोर सल'बाथाफोराबो गोमानानै थानांबाय बे हिसाबै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लाबाय आरो जोङो नैबे जोंनि थाखाय जोंनि नैबे गिबि हाबाफारि आरो इयुनावबो जोङो बेनिफ्राय इन्टारेस्टिं बा मिनिथाव एबा गोमोथाव सल' जोङो खोन्थानो गोरों जोंनि सानजारि नोगोरनिफ्राय जोंनि बैसोगोरा आबै आबौखौ जों बुथुमना लाबोबावगोन आसा फारियो जोंनि चेनेलखौ लाइक खालामगोन साबस्क्राइब खालामगोन आरो शेयार खालामगोन इयुनाव आरो जोंनि चेनेलखौ बेबायदि जर'खा हाबाफारि लानायखौ नायबाय थागोन होननानै एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों